दिनै आंनि न'आव माने मैदेरा फैनानै माने जिबायदि खथि खालामफैबाय सोरांसि समनि 2:30 समाव हाबफैदों। ओमफ्राय बे आंनि न' खाथियावनो माने होनाय खोनानानै आंबो माने सिखारनानै टर्च सुनानै एसे राव हरलाबायदोंमोन। बेवहायनो उल्था माने पस्ट लादों आंखौ। माने आं माने न'नि मानसिफोरखौ आं फोजाखाबायमोन अबयसे माने नै मैदेर फैदों सिखारद' होननानै। ओमफ्राय सिखारजोबखाबायमोन आरो मानसिफ्रा होनाय दावराव खोनानानैनो। ओमफ्राय आं टर्च सुनायजों राव होनायजों बे मैदेरा माने आंनि न'आवसो माने पस्ट लायो आरो आंनि न'आवसो होसोबोयो। आरो बिदिनो जोङो न'निनो फारसे खनाथिं थानानै बे सिफायनाय समावनो जोङो राव होलाबायबाय मानसिखौसो माने होसोदिंलाबायबाय सारिय'फाले माने गिदिं गिदिं होसोबाय थाबाय मानसिखौसो। ओमफ्राय उफाय गैया माने मानसिफोरा ज'यैनो माने दस्रा न'खराव माने एरायनानै थाहैनांबाय। न'निफ्राय माने जानगाराव थाहैनांबाय, खाथियावनो थानो हाला। नै ओरै एकदम न'आव माइ एसे दङ, न' बां गासिबो थाग्रा न', ओंखाम संग्रा न' गासिखौबो माने सुबुंफोरा माने बोफाय बोफि बायदिसिना खथि खालामलांबाय आरो। माइ एसे दंमोन जानो आन्था, दा बेखौबो नै बरननानै फेथेर फेथेर जालाय गारलाय खालामलांबाय। दा मा खालामनो, जों बे जायगायाव बिदिनो जाबाय थायो, जाफ्लेबाय थायो। आंनियावल' नङा बे जानाय जाथाया, सिगाङावबो नै जाबोगासिनो दङ बार बार। आंनि न'आवबो नै जाबाय। दा बिनि थाखाय माने सरखारनिफ्राय जोङो बिनि राहाखौ जोङो लुबैयो। राहाया माने जोंनाव माने प्रटेकसननि थाखाय एलिफेन्ट फेन्सिंनि थाखाय जाहाथे सरकारा अननानै माने आवथेनायनि थाखाय राहा लायो। प्रटेकसन फेन्सिं माबाखौ, सर्ट फेन्सिंखौ, बेखौनो जोङो हास्थायो आरो लोगोसे बे जालांनाय खथिपुरनफोरखौ जाहाथे सरकारा एसे अनसुंथाइ होयो राहानि थाखाय। दा बेवहायथ' गोरिब गुन्द्रायानो बेवहाय बाहा लानाय जायगा, रावबो माने बेवहाय धोनि मानसियानो गैया, माने राहा गैयि गोजा। सोरबा माने हाजिरा मावनानै जाग्रा, सोरबा बायदिसिना खेथि एसे मावनानै जाग्रा, खेथि बाथि एसे मावो, थालिर गय बेफोरखौबो माने बोफाय बोफि जालांजोबो बिदिनो सिफायला सिफायलि। दा सरकारा जोंखौ माने बिनि थाखाय अनसुंथाइ होयोबा जों गाहाम जागौ। सोरबा फैनायनि खोथाफोर बुंदों नामा? दा सरकारनिफ्राय मा फैयो मा फैया जों दासिमबो नुनो मोनाखै। गुबुनाव जालांनाय दिनथ' आंनि न'आव जाबाय, दस्रानि न'खराव जानाय खेथ्रआवबो जों दासिम माने सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ जोङो नुनो मोनाखै। बिनि थाखाय माने सरकारा राहा लायोबा गाहाम जागौ आरो। ओमफ्राय 1 नाम्बार खोथायानो जाबाय बे सर्ट फेन्सिंखौ जाहाथे सरकारा मोजाङै माने होनायनि थाखाय राहा लायो। बेखौनो जोङो रायजो राजा गासिबो बेखौनो हास्थायो। आंबो दिनै नै बे न'निनो आङो गाहाय, आङो बेखौनो माने बुंनानै आङो हास्थायो बेफोर गासिबो जाथायखौ। आरो नैबे गोरलै बेखौ माने बेखौ बामनानै माने बिसिनानिफ्राय बोखांसनदों। दा बेनि बिसिना थानाय बिसिना मानि गासिबो सुरमार खालामलांजोबदों आरो। भाग्यआ मोजां, बेखौ माने बोखांनानै लासनदों बिमाया, नङाबाथ' जाल्लायानो जाबायमोन आरो बे गोरलैखौ जुदि बिसिनायाव दोनसनोबानो। दा थांनो हायो ना मानो हायो बेबायदि जागौमोन आरो। दा बेफोरखौ माने जाहाथे सरकारा अननानै जोंनो बेफोरनि राहाखौ होयो, प्रटेकसननि राहा बायदिसिना खथिपुरननि अनसुंथाइ बेफोरबायदिखौ होयो। जों बेखिनिखौनो हास्थायो। बेखौ बुंनानै बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय।